Hello friends, बरायबाय Bodo JW-Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दा 6 May आव फाइनाल रिजाल्ट फैनो थाखाय नोंथांमोना माबादि फरायनांगोन, माबादि काट अफ लानांगोन बिनि सायाव एनालाइज खालामगोन। आं बेयाव एसे बाराखौनो होगोन मानोना जाहाथे बयबो रेडि जायो आरो फरायसिनो, मानोना जोंहा चेलेन्जआ बारा जाबाय दानिया, कम्पिटिशना बारा जाबाय, बेखायनो आं एसे बाराखौनो होगोन। जानो हागौ एसे खमबो थांगोन, नोंथांमोना बेखौ जाहाथे गाज्रि मोना बेनिफ्राय जाहाथे बेनिफ्राय नाजासिनो, बेखायनो एसे बारा होगोन जाहाथे नोंथांमोना स्ट्रं फरायो आरो नोंथांमोना फाइनाल लिस्टआव 6 May आव फैनो हागोन एबा नोंथांमोना फैनो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला गोबाव खालामा, नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला जों जागायनोसै फैदो माबादि काट अफ थांथावना। स' दायो लोगोफोर जों नायगोन काट अफ, जे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टखौ लानानै मोनसे एनालाइज काट अफ खालामगोन नोंथांमोननि फाइनाल लिस्टआव फैनो। बेनो जाबाय 6 May आव फाइनाल रिजाल्ट मोननो। दा बेनो जाबाय नोंथांमोननि फरेस्ट डिपार्टमेन्टनि कनस्टेबल, बेनिफ्राय ड्राइभार एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि गार्डआव दङ। दा बे जाबाय कनस्टेबल लेभेलाव सेम एग्जाम जागोन, मोनसेल' एग्जाम जागोन, कम्बाइन एग्जाम जागोन फरेस्टनिखौ लानानै, एक्साइजनिखौ लानानै आरो लोगोसे जेल अर्डारनिखौ लानानै। दा नोंथांमोना फार्स्टआवनो कुइसन मोनगोन, 100 कुइसन मोनगोन, अके 100 कुइसन मोनगोन, माल्टिपल चइस टाइपनि कुइसन मोनगोन आरो बे कुइसनखौ दानगोन क्लास 9, 10 लेभेलनि कुइसन दानगोन एन्ड बेनिफ्राय 50 नाम्बारल' दङ, बेखौ बयबो मिथिखायो। बेनिफ्राय नोंथांमोननि मेन फल' खालामनांगौ सिलेबास, बेखौ जाहाथे नायो। दा नोंथांमोना फार्स्टआव मेथ्सखौ नायथारनांगोन, मेथ्सखौ नोंथांमोना नायो जाहाथे मोजाङै नायो मेथ्सखौहाय एन्ड बेनिफ्राय जेनेरेल इंलिश बेखौ जाहाथे नायो, सेन्टेन्स कारेक्सन, एरर सेन्टेन्स, आर्टिकल्स बहायनाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना जाहाथे बेखौ मोजां नायो एन्ड बेनिफ्राय जाहाथे बेखौ हायो। एन्ड इम्परटेन्ट जाबाय नोंथांमोननि लजिकेल रिजनिं, बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि। स' रिजनिंआव नोंथांमोना जाहाथे ब्लाड रिलेसन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु कडिं डिकडिं एन्ड बेनिफ्राय डिक्सनारि, बेफोरखौ नाम्बार सिरिस नाम्बार, नोंथांमोननि सिस्टेम बेखौ जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय आसाम हिस्टरि बेखौ नायथारनांगोन। आहम जिके फैदोंमोन, आहमनि फैदोंमोन दाखालि एसआइ लेभेलाव, बेखौ जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय एसामिस लिटारेचारनि सायाव नोंथांमोना जाहाथे नायो, बेनिफ्राय आसाम हिस्टरि बागै नोंथांमोना नायथारनांगोन। स' बेनिफ्राय जिअ'ग्राफि नायथारनांगोन, पलिटिक्सनि सायाव नोंथांमोना नायनांगोन एन्ड बेनिफ्राय इक'नमिनि सायाव नोंथांमोना नायनांगोन एन्ड जिके नोंथांमोना जेनेरेल एवारनेस, बेनिफ्राय जिके एन्ड बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोना जाहाथे नायो। स' कारेन्ट एफेयार्स होनोबा हमना ला 2023निखौ नोंथांमोना जाहाथे नायगोन, हमना ला जानुवारिनिफ्राय बेनिफ्राय मार्चसिम नोंथांमोनाहाय नायगोन, मानोना एप्रिलाव जाला, एप्रिलनिखौ नायनांला मानोना कुइसन पेपारा अलरेडि दानखाजोब्बाय। स' बेखायनो जानुवारिनिफ्राय मार्चनि नोंथांमोना बे समनि कारेन्ट एफेयार्सखौ जाहाथे नोंथांमोना नायो। स' बेनिफ्राय एग्जामा टेनसन गैया, नोंथांमोना बर'जों एग्जाम लिरनो हागोन, बर'आव दंखायो, बेनिफ्राय गासै मोनब्रै लेंगुवेजजों दङ। बेनिफ्राय जुदि बर'आ आन्दायोबा इंलिसाव नोंथांमोना एसे नायदेर, मानोना माब्लाबा कुइसना मिस्टेक फैयो बर'आव, थ' बेखायनो इंलिसखौबो नोंथांमोना फल' खालाम एन्ड बेनिफ्राय जेराव कम्फर्टेबल बे मोननैनि गेजेराव नोंथांमोना फल' खालाम। स' बेनिफ्राय नोंथांमोनखौ माबादि सिस्टेमाव लांगोन 6 May आव रिजाल्ट फैनो थाखाय फाइनाल लिस्टआव, बेनो जाबाय नोंथांमोना थाबैनो थाबायनाय जासिगोन, प्रेक्टिस खालामखादो, एग्जाम पास जानाय लोगो लोगो लेंहरगोन नोंथांमोनखौहाय ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव थाबायनो लेंहरगोन। 26, 16 बेनिफ्राय 4 आवार्स बेयाव नोंथांमोना मोनदों, हिन्जावफ्रा 16, हौवाफ्रा 26। एन्ड नैबे एनसिसिखौ टेनसन दाला, बे एनसिसिखौ टेनसन दाला, केन्डिडेटआ खम, बेयाव टेनसन दाला, बे नाम्बार 5खौ स्किप खालामनो हागोन। स' बेनिफ्राय अरेल, स' लोगोफोर अरेल बे जाबाय नाम्बार 5, लास्ट प्रसेसआ जाबाय अरेल लागोन एन्ड बेयाव स' नोंथांमोनखौहाय साबेसे लेंहरगोननो बे अरेलखौ होनो थाखाय, फाइनाल लिस्टआव फैनो थाखाय नोंथांमोनखौहाय। बे जाबाय गासैबो 6 Mayनि सिगां जाजोबगोन नोंथांमोननि फाइनाल माखासे डिसिसना, जेरै हमना ला अरेलनि थाखाय बा नोंथांमोननि थाबायनाय बे मोननैया 6 Mayनि सिगां जागोन एन्ड बेनिफ्राय 6 May आवसो रिजाल्ट फैगोन नालाय। दे नोंथांमोना ग्रेड 1 आरो गार्डआव फैनो थाखाय नोंथांमोनखौहाय एग्जाम पास जानाय लोगो लोगो 1:2 नोंथांमोनखौ लेंहरगोन, मोनसे पस्टआव 2 केन्डिडेटखौ लेंहरगोन नोंथांमोनखौ नैबे नाम्बार 5नि थाखाय अरेल टेस्टनि थाखाय। बेखायनो नोंथांमोननिया एबारो माखासे कम्पिटिसना बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ, बेखायनो एग्जामाव नोंथांमोना मोजां गोसो होनांसिगोन, अब्लासो बे स्टेजाव थांनो हागोन। एन्ड बेनिफ्राय AFPF आरो लोगोसे ड्राइभार पस्टआवबो सेम दङ, नोंथांमोना 1:2 नोंथांमोनखौ लेंहरनो लादों बा नोंथांमोनखौ लेंहरगोन, बेनो जाबाय भाइभा टेस्टनि थाखाय, अके अरेल टेस्टनि थाखाय। स' बेनिफ्राय अभारअल काट अफ दिन्थिसै दानिया बेसेबां नांगोन मेल फिमेल, थ' बेनो जाबाय नोंथांमोननि काट अफखौ नायनानै गासै दङ 100 नालाय। नैबे एनसिसिखौ जोङो नांथ'ला हाइड खालामबाय, जोंहा एनसिसिया मेक्सिमाम गैया, नाथाय बे अरेला थाथारगोन। दा जोङो फिजिकेल टेस्टआव मोनदोंमोन, कमनखौ लानोसै जोङो 32, अके 32, बाट खायसेया एडमिटआ फैदों, खायसे फैयाखै, बे मोनसे इस्यु जाबाय। दा आसाम पुलिसा मानो होआसै बेखौ आन्दायबाय बयबो, एन्ड बेनिफ्राय काट अफखौहाय आपल'ड खालामाखै, पुलिस स्टेसन वाइस लांदोंना, डिस्ट्रिक्ट वाइस लांदोंना, एरिया वाइस लांदों। स' बेनिफ्राय जों हमना ला मेलनि थाखाय जों 32 लाबाय AFPF आरो गार्डआव, एन्ड एग्जामा जोंहा 50 दं नालाय, हमना ला मेक्सिमामखौ आं लाथ'बाय 40। देन बेनिफ्राय नोंथांमोना 40 लायोबा हमना ला ओरैहाय नोंथांमोना 72, बे जाबाय नोंथांमोननि ST हिसाबै आरो। नाथाय जुदि
माब्लाबा खम थांगोन अके स' एसे खम थांगोन मानोना नोंथांमोननि एग्जाम पेपारनि सायाव सोनारगोन जेब्ला एग्जाम पेपारखौ मोनो अब्ला एनालाइज खालामनानै काट अफ दिन्थिनो हाबावो दा हमना ला 72 लाबाय मेल केन्डिडेट बोथ साइड AFPF कनस्टेबल गार्डआव प्लास नोंथांमोना बाइबा टेस्टआव हमना ला लाबाय 3 अब्ला स' नोंथांमोना 75 मोनोबा सेफ जन दङ बिनि खम एसे बारा जागोन बेखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ अके एसे खम बारा जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि बे जाबाय फिमेलनि थांसै दानिया फिमेलाव हमना ला 29 खौ लाबाय एन्ड एग्जामाव नोंथांमोना 38 लाबाय एन्ड बेनिफ्राय बेखौ नायोबा नोंथांमोनाहाय मोनदों हमना ला स' नोंथांमोना ओरैहाय थाबाय 5 and 6 स' नोंथांमोना 67 अके जास्ट नोंथांमोना हमना ला टारगेटआ 65 निफ्राय हमना ला 68 नि गेजेराव मोनोबा स' नोंथांमोना अरेल टेस्टनि थाखाय सेफ जनाव थागोन बायदि मोनदों एन्ड बेनिफ्राय बेनि एसे खमबो बारा जानो हागौ बे एसे कनसिडार जागोन अके एन्ड बेनिफ्राय दानिया स' नोंथांमोना अरेल टेस्टआव जाहाथे पास खालामो नाम्बार 5 आव जाहाथे नोंथांमोनाहाय मोजां लायो बे नाम्बार 5 नि थाखायनो नोंथांमोनखौहाय सानै लेंहरगोन 1:2 मोनसे पस्टनि थाखाय सानै केन्डिडेट्स नोंथांमोनखौ लेंहरगोन एन्ड ड्राइभारावबो सेम प्रसेस जाहाथे नोंथांमोना 40 प्लास लानो नाजा हमना ला 80 कुइसन नोंथांमोना हानो नाजा 100 अब्ला नोंथांमोना सेफ जनाव थानायनि चान्सआ दङ नाथाय बे नङा एसे खमबो जागोन नोंथांमोननि पेपारनि सायाव सोनारगोन स' बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव एक्साइज देन एक्साइज होनोबा नोंथांमोनाबो सेम अरेल टेस्टनि थाखाय लेंहरगोन नोंथांमोनखौबो दा काट अफआ 37 गाहाम थांदों हमना ला पस्टआ खम नालाय एन्ड बेनिफ्राय एग्जामाव जुदि नोंथांमोनाबो 40 मोनोबा अब्ला स' नोंथांमोना नायदोनो बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना 77 बा 79 नि गेजेराव मोनोबा सेफ जनाव दङ मेल केन्डिडेट्स एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फिमेल होनोबा हमना ला 35 लाबाय एन्ड बेनिफ्राय जुदि एग्जामाव जुदि 40 लायोबा स' नोंथांमोनाबो बेबादि सिस्टेमावहाय हमना ला 75 76 बा 74 बे कमन जाना दङ एसटिनि थाखाय एन्ड बेनिफ्राय जुदि इउआर होनोब्ला स' इउआर होनोबा हमना ला स' नोंथांमोनाहाय बेबादिनो 80 एबा 84 नि गेजेराव थांनायनि चान्सआ दङ बे जाबाय नोंथांमोननि काट अफ स' बेनोमोन माखासे एनालाइज काट अफ आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोना एन्ड बेनिफ्राय जायफ्रा नट क्वालिफाइड जाबाय नेक्स्ट लेभेलनि थाखाय नाजादो मानोना गोबां पस्ट फैगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव SI ABUB कनस्टेबल बेयाव चान्सखौ मोनगोन